खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 1 डिसेम्बर शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि बायदि खाबु मोननो हागौ साननायफ्रा जाफुंजोबनो हागौ मोजां सान जागोन वृष राशि मावनो लानाय खामानिफ्रा जाफुंनाय नङा जेंनाफ्रा जोबनाय नङा माबा मोनसे खहा जानो हागौ मिथुन राशि सोरखौबा गोसो थोखोमानो हागौ गोसोखौ उसुखुथु मोनगोन गोसोनि बाथ्राखौ बुंफोरनो लुबैगोन कर्कट राशि देहायाव हरखाबै सानाय सुनाय सोमजिनो हागौ फाहामथाय लानो गोनां जानो हागौ सिंह राशि हास्थायनाया जोबनाय नङा गुबुनखौ लामा नायना थानो हागौ आसा खालामनायखौ मोनफुंनो हागौ कन्या राशि न'खराव गोजोन थासारि फैगोन सुखु सान्थियै थानो हागोन सुखुयै समखौ हगार हरनो हागोन तुला राशि दाय मावफ्लांनानै गावखौनो खाजानो गिनो हागौ गोसोखौ उदां मोननाय नङा वृश्चिक राशि बेरामाव गोग्लैनो हागौ डक्टरनि फाहामथाय लानो गोनां जानो हागौ रां रुफा खरसा जानो हागौ धनु राशि गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ दुखुआ गोजान जागोन मोजां सान मकर राशि गोसोनि साननायफ्रा जाफुंजोबनो हागौ थांखिसिम सहैनो हागौ गोसोआ खुसि जागोन कुम्भ राशि फिसा खोथायावनो सोरजोंबा नांलायनो हागौ गावखौ गोसो हमथाना थानाया मोजां मीन राशि जोबोरैनो जेथो गोनां सान जानो हागौ गोजान लामा दावबायैयानो मोजां जागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव